गुड मरनिं लोगोफोर। दसे सम फुंबिलियावहाय मामानि न'आव बेरायहैनायाव दसे गलाब बिबारखौनो भिडिय' बानायबाय लोगोफोर। बे गलाब बिबारा जोबोर मोजां मामामोननि न'नि। नोंथांमोनाबो बे गलाब बिबारखौ सोरबाफोर न'आव गायनोब्ला बायनो हागोन, नार्सारियाव मोनो। आरो बे गलाब बिबारा ओरैबायदि मोजां, ओरैबायदि मोजां बारो। आरो सोर सोरनि न'आव दं नोंथांमोननि न'आवबो जुदि बेबायदि गलाब बिबार दङब्ला लाइक शेयार खालाम। आरो बेबायदिनो गलाब बिबारखौथ' नोंथांमोना नुखाबाय, ओरैबायदि मोजां माने गोसोआ गोजोनलायो आरो नायोबा नुयोबा। आरो नोंथांमोना सोर सोर गलाब बिबारखौ मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट खालामब्लानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनो, thank you.